जादों बै मा होनो बे पाइप दै हगारग्राया पाब्लिक बेबादि साइज मोजां गैया मोनाखै आंनि टाइमावनो सब फिनिश खालामजोबगोन सिन्था खालामना आं मा para जेबो डिस्टार्ब खालामालासिनो जाबाय लामाया बबेथिं दे लामा बैथिं दंमोन मोनसे देखादो दे नों माथो बेहायनो नोंखौ नङा बेहायनो जोंना बै फुजा बालुनानै थालांबाबो अरजाया न'आ बेहाय होनबाबो गोदोनिफ्राय थाग्राखा सियार लागेबो आरो सारे माबायदि जादों